खुलुमबाय रायजोफोर दिनै फुंबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। गिबियावनो जायफोर बिथांमोना आंनि बे लेटेस्ट बड' क्रिएटर चेनेलाव गोदानै नायदों बिथांमोना फुंनि समाव आरो मोनाबिलिनि समाव लेटेस्ट खौरां एबा आपडेटखौ मोनबाय थानो थाखाय गिबियावनो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। दानिया फैदो खौरांखौ खोनासंलांनि। गिबि खौराङाव दङ बनचुआ क'क्राझाराव बड' साइन बर्डफोरखौ लानानै गोनांथि खालामनो दाबि खालामदों। बड' नेशनेल स्टुडेन्ट इउनियन थामहिनबा बनचुआ क'क्राझार ओनसोलनि सिङाव थानाय गासै फालांगियारि साइन बर्डफोराव बर' रावखौ बाहायथारनांगौनि दाबि खालामदों। बनचुनि आफादगिरि ब्रिटेन इस्लारिनि दैदेननायाव बोसोनगिरि मनन्जय दैमारि आरो प्रितम बसुमतारी बिथांमोनजों लोगोसेनो मोनसे थान्दै हान्जाया क'क्राझार मिउनिसिपाल बर्डनि मासिगिरि बिष्णु नार्जारिनो गांसे गोसोखां बिलाइ गथायनानै दाबि खालामनायखौ मावफुंनो खावलायो। फरायसा आफादा मिउनिसिपाल बर्डखौ खावलायोदि गासैबो क'क्राझाराव थानाय फालांगियारि फसंथानफोराव गुबुन रावफोरजों लोगोसे बर' रावाव एबा बर' रावखौ साइन बर्ड दिन्थिनो थाखाय नांगौ बादि राहा लानांगौ होनना बुङो। मोनसे दुखुनांथाव खौरां, गडजिला बाज कं आरो गडजिला एक्स कं आरो दा निउ एम्पायर बायदि सावथुनाव गावनि फाव खालामनायजों बयखौबो गोसो बोहोनो हानाय आमेरिकानि लाइमोन फावखुंगुर काइली हटेलआ मोनसे दुखुनांथाव कार जाब्रबथायाव रुंसारि जाबाय, जाय 18 बोसोर बैसोनिल'मोन, जाय बिथांजोआ अबथिरा रुंसारि जानानै थाङो। रिपर्टआव फोरमायनाय बायदिब्ला बे जाब्रबथाया थांनाय मंगलबारनि फुंबिलियाव मेरिलेन्डनि फ्रेडरिकआव जादोंमोन। काइलीआ दावबायगासिनो दंमोन जेब्ला बे जाब्रबथाया जायो। गारिया लामानिफ्राय ओंखारबोनानै मोनसे कालभार्टआव सौग्रावहैदोंमोन। बांद्राय गोख्रैथिनि जाहोनावनो जाब्रबथायनि जाहोन जानो हागौ होननानै सन्देह खालामनाय जादों, नाथाय बे जाथायनि सायाव दासिमबो नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। बे खौरांखौ गिबि खेबनि थाखाय बिनि बिफा जसुआ हटलआ आमेरिकान साइन लेंगुवेजआव फेसबुक लाइभ स्ट्रिमनि गेजेरजों फोसावदोंमोन। उनाव बिथाङा गुबुन हादोरनि खौरां बिजोंफोराव बिथांनि थैनायखौ रोखा खालामनानै बुंदोंमोन दि बिथाङा गावनि फिसाजोनि गोथै सह'खौ न'आव लाबोनो थाखाय टेक्सासनिफ्राय मेरिलेन्डसिम थांगासिनो दंमोन। मोनसे गोसोआरि खौराङाव बिथाङा मख'दों। जसु हटेलआ बुंदोंमोन दि काइलीनि बिमा आरो साब्रै बिदा-बिनानावफ्रा गोमानायजों मोनसे दुखुनि थासारि जोबस्रांदोंमोन। बिथाङा जाब्रबथायाव लोब्बा थानाय लाइमोन गारि सालायगिरिनि थाखाय निमाहा बिनायनि खौरांबो फोसावो। क'क्राझाराव ड्राग्सनि बेरेखा सांग्रांथि हाबाफारि जागायदों। क'क्राझाराव जिल्ला कमिशनार पंकज चक्रवर्ती बिथाङा क'क्राझार जौगाहां ब्लक मावख' तितागुरिनिफ्राय हान्जा सुरनायखौ बेखेवनानै होयो। बे रेलिआ गावनि जागायजेननाय बिन्दोआव फैफिननायनि सिगां बिटिसि सेक्रेटारियेट गेटजों हाबलाङो। बे हाबाफारियाव उफ्रा पुलिस एसपि प्रकाश मेधि, एसआर आलेमनि जिल्ला प्रग्राम मेनेजार बिचित्रा बिरजिया नार्जारि, ब्लक डेभेलपमेन्ट अफिसार बिडिअ, सेल्फ हेल्प ग्रुपनि सोद्रोमा आरो गुबुन गुबुन मावख'गिरिफोराबो बाहागो लादोंमोन। से न' टु ड्राग्स चुज लाइफ चुज फिउचार आयदानि सायाव खुंफुंजानाय बे केम्पेइननि थांखिया फेग्रा मुवा बाहायनायनि सायाव सांग्रांथि लाबोनाय आरो फेग्रा मुवा गैयै मोनसे सोरजिनायाव रायजो राजाफोरनि बाहागो लानायखौ थुलुंगा होनाय। मिरु एबसुनि मानाव गेदेर आफादगिरि खोरोमदाव औवारी बिथांनि दैदेननाय मोनसे हान्जाया एबसु एबा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानो गोनां 50 बोसोरसालिया जुथुमा जानो गोनां थावनिखौ नायदिंहैदों। मैयानि बे हान्जायाव दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय फारियै गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारी, सोलोंथाइ नेहाथारि सोमावसार बसुमतारी, लोगो गेलेमु नेहाथारि पुर्ण सिंह बसुमतारी, सुबुं फोनांजाब नेहाथारि नितु बर' बिथांमोनजों लोगोसे चिरां जिल्ला एबसुनि आफादगिरि, गाहाय नेहाथारि आरो गुबुन गुबुन बिबानगिरि बिथांमोनाबो जानो गोनां 50 बोसोरसालिया जुथुमानि थावनिखौ नायगिदिंहैनायाव बाहागो लायो। आसामनि थाखाय मोनसे गोग्गाथाव खौरां, जेराव आन्स बसुमतारीखौ वर्ल्ड काप बेस्ट 2034 नि जानो गोनां आन्डार 14 थाखोनि थाखाय सायख'नाय जादों। भारतनि दावगानाय गाहाय फुटबल एकाडेमिफोरनि गेजेराव मोनसे एकाडेमिनि एफसि, जाय माइनेर्भा एकाडेमी एफसि। बे एफसिआ मोनसे रोखा थांखि आरो नोजोरजों
वर्ल्ड काप बेच 2034 मावथांखिखौ जागायदों। सौदी आरबियायाव खुंजानो गोनां 2034 फिफा वर्ल्ड कापआव भारतखौ बादायनायखौ थांखि लानानै बे मावथांखिखौ जागायनाय जादों। दिथागिरि श्री रनजित बाजाजनि दैदेननायाव एकाडेमिया गासै हादोरावनो दावबायगासिनो दं। रोंगौथि गोनां लाइमोन जोलुर गेलेगिरि फुटबलारफोरखौ नागिरगासिनो दं आरो बिसोरनो बुहुम थाखोनि खाबुफोरनि सिङाव फोरोंथाय होनो, फरायनो आरो देरनो थाखाय आबुं फरायसा स्कलारशिप होयो। आन्स बसुमतारियाबो हादोरनाङै रोंगौथि नागिरनायनि समाव स्काउट्सखौ गोहोम खोख्लैनायनि उनाव गोजौ थाखोनि आन्डार 14 हानजायाव सायख'जानानै गावनि जायगाखौ आरजिनो हादों। माइनेर्भा एकाडेमिया सिगांनिफ्रायनो बुहुमनाङै गावनि सिनायथि होदों। बेनि हानजाया सुइडेनाव गटिया काप, दुबाइआव मिना काप आरो मुंदांखा आन्डार 14 सुब्रत कापजों लोगोसे गाहाय टुर्नामेन्टफोर देरहानो हादों। एकाडेमिया फोथायोदि सोलिबाय थानाय गोब्राब मावसोमनाय आरो रोंमोन्दांथिजों बे बेचनि गेलेगिरिफोरखौ भारतनि इयुन हादोरारि हान्जानि गुदि बानायनो हायो। आन्सनि जाफुंसारनाया हादोरनि लाइमोन जोलुर गेलेगिरि फुटबलारफोरनि थाखाय मोनसे थुलुंगानाय, जाय फोरमान होयोदि रोंगौथि आरो थार खाबुजों बुहुमनां जौसाङाव गेलेनायनि सिमांआ जाथावना। गासै जोलुर सुबुं समाजा आन्स बसुमतारी आरो बिथांनि नखरखौ बाख्नायदों आरो माइनेर्भा एकाडेमि एफसीजों बे गोदान दावबायनायखौ जागायजेननायनि थाखाय बिथांखौ जाफुंसार जानो लुबैदों। मोनसे दुखुनांथाव खौरां। गरेस्वर बियाब बाथौ बुथुमनि लाइमोन आफादनि बुंथिगिरि इराग्दाव बर'आ दिनै फुंबिलिनि 4 रिंगायाव गरेस्वरनि बकपुराव गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय जानानै बे बुहुमखौ नागारनानै थांबाय। मिथिनो मोननाय बायदिब्ला थैनाय सेंग्राया गरेस्वर औगुरिनि इराग्दाव बर', जाय 32 बोसोर बैसोनि होनना सिनायथिनाय जादों। मिथिनो मोननाय जादोंदि गरेस्वरनिफ्राय महिरीपारा फारसे गंसे AS01 FF6683 नाम्बारनि वेगनारजों फैबाय थानाय समावनो जाथाया जायो। गरेस्वरनि बकपुर सौकआव आनकन्ट्रल जाना लामानि जिङाव थानाय दंफाङाव सौग्रावो कारआ जायगायावनो जिउ गोमायो। गारि सालायगिरि इराग्दाव बर'आ जाथायथिलियाव गरेस्वर पुलिस बिफाना गोथै सहखौ थैनायनि आनजाद खालामनो थाखाय GMCHआव दैथायहरो। दिनै फुंबिलि समावनो गरेस्वराव सासे सेंग्रानि जिउ खहा जानाय जाथाया ओनसोलावनो दुखुनि साया खोख्लैदों। थैनाय सेंग्राया गरेस्वरनि औगुरिनि थागिबि इराग्दाव बर'। PG आरो UG थाखोआव फरायनाय फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बन्द जानानै थानाय गिबि मन्थ्रिनि निजुत मयना आरो निजुत बाबु बिथांखिया फैगौ 3 आगस्ट खालारनिफ्राय फिन जागायफिनसिगोन। फारसेथिं जीवन प्रेरणा बिथांखिया फैगौ सेप्तेम्बर दाननिफ्राय फिन जागायफिनगोन। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि बादिब्ला सोरखारि बाजेट गैयैनि थाखाय निजुत मयना आरो निजुत बाबु बिथांखिनि राङा बन्द जानानै थाथ'दोंमोन। नाथाय फैगौ 3 आगस्ट खालारनिफ्राय फिन जागायफिनगोन। निजुत बाबु आरो निजुत मयनाया एडभकेटनि लामायाव बर' फिसा बायराबि सोरगियारिनि जाफुंसारनाय। बजालि जिल्लानि गेरुवापारा गामिनि बायराबि सोरगियारिया गावनि गिबि नाजानायावनो अल इन्डिया बार एग्जामिनेशन थामहिनबा AIBE खौ उथ्रिसार जानो हानानै ओनसोलनि गोग्गानाय लाबोनो हादों। मुंदांखा महरै भइस अफ सोरगियारि मुंजों मिथिजानाय बायराबि सोरगियारिया सासे कन्टेन्ट बानायग्रा आरो इउटुबार, जाय समाजारि सांग्रांथि, रायजोआरि जेंनाफोर आरो समाजनि आयदाफोरनि सायाव सुबुंफोरखौ सोलोंथाय होनाय आरो सरजाबनायनि थांखिजों डिजिटेल कन्टेन्ट दिहुनो। अल इन्डिया बार एग्जामिनेशना बार काउन्सिल अफ इन्डियाजों खुंजानाय मोनसे हायुङारि थाखोनि आनजाद। बे आनजादाव उथ्रिसार जानो हानाय रोंगौथि गोनां बिनायसाफोरनो सार्टिफिकेट अफ प्रेक्टिस होनाय जायो, जाय बिसोरखौ हादोरनि जायखिजाया बिजिरसालिनि एबा खुंथायारि आफादाव क्लेइमफोरनि थान्दैथि खालामनो गनायथि होयो। धेमाजि जिल्ला UPPUआ 15 बोसोर सिंनि हौवासाफोरनि इन्टार आन्चलिक गोलोम बोथोरनि जोलुर बादायलायनाय हाबाफारिखौ दिनैनिफ्राय जागायबाय। दिनै बे गेलेनाय बादायलायनाया सानजा सानजारि दख'रा आरो मेडेल जुनाय दख'रानि गेजेराव जायो। बे हाबाफारियाव बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लायो सिमेन्ट सापरि थानानि पुलिस अफिसार CI सिद्धेश्वर बसुमतारिया आरो बे जोलुर गेलेनाय हाबाफारियावनो
बाहागो लाबावो आलासि महरै मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि सोलोंथाइ नेहाथारि जुनाराम ब्रह्मआ आरो धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि रातिराम बसुमतारी, गाहाय नेहाथारि अनारु सोरगियारि आरो धेमाजि जिल्ला एबसुनि आफादगिरि हिरण्य सोरगियारि, गाहाय नेहाथारि अजय काक्लारि मोना बाहागो लायो। मोनसे गोग्गाथाव खौरां। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय काउलिबाङा गामिनि तानेश्वर बसुमतारी थामहिनबा जाय बिथाङा आजिरा मोननाय आर्मि आरो रिंकि बसुमतारीनि आंगो फिसाजो दहरिता बसुमतारीया निट आनजादाव 86.33 जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हानानै नखरजों लोगोसे ओनसोलनि गोग्गानाय लाबोनो हादों। जों बयबो मिथिगौ मोनसे समाव आलादा रायजो बड'लेण्डनि थाखाय हारिनि रैखाथिनि थाखाय बर'नि हाथियार लाग्रा आफाद जोनोम होनानै गोबाव सम सोरखारनि हेंथायै दावहा नांबोनाय बयजोंबो मोजां मोनजाग्रा रन्जन दैमारिया दासिमबो जोबथेसालियाव CBI केसजों एक्टिभ जानानै थानायनि जाहोनाव बिथांजों लोगोसे माखासे बारग' NDP केडारफोरा जेलावनो दासिमबो दं। बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि 2022नि कर्टनि गोदान हियारिंनि खालारा फोसावजायाखै, जेराव उकिलफोरनि सम मोनै आरो गुबुन गुबुन आयेनारि जाहोनफोरनि थाखाय बिथां गेदेमानि जानो गोनां बे हियारिंआ दोनथ'जागासिनो दं। बेरफारसेथिं बिथां गेदेमानि बिनानाव डक्टर अनजालि दैमारिनि नाजानाय आरो गोबां बारग' NDPफोरनि गोख्रों नाजाबोबाय थानायजों गोबां खेब हियारिं जानानै थांदोंब्लाबो मोजां फिथाइ थायाखै, जेराव गोबां खेब बेल हियारिं जानो गोनां समावनो उकिलफोरनि सम आरो खाबु होनो हायैनि जाहोनाव गेदेमा रन्जन दैमारिनि हियारिंआ आद्रा जानानै थादों। माब्ला बिथांनि फिन हियारिंआ जाफिनगोन? माब्ला बिथाङा जोंनि गेजेराव बर' हारिनि गेजेराव उदां जानानै फैनो खाबु मोनगोन? बेरफारसेथिं बर'नि गोबां गोजौ थाखोआव थानाय दैदेनगिरि, राजखान्थिगिरि, खुंथाइ सोरखाराव थानाय दैदेनगिरिफोरखौ आथिखालाव गेदेमा बिथांनि फारसे जेबो बाथ्रा बुङै एबा उदां खालामनांगौनि थाखाय सोरखारनि हेंथायै बाथ्रा बुंनायखौनो नुनो मोनाखै। सोर गारां देखांगोन रन्जन दैमारिनि थाखाय? बेखौ उननि समासो फोरमायसिगोन। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां। बाक्सा जिल्लानि बरमायाव थानाय रुरेल एकाडेमिया लानानै फैदों नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। थांनाय SSLC आरो हायार सेकेन्डारिनि आनजादाव जाय फरायसा आरो फरायसुलिफोरा उथ्रिसारनो हायाखैमोन एबा फेल जादोंमोन, बेनि थाखाय रि-एग्जाम होफिननो गोसो गुदुं फरायसाफोरा थाबैनो बरमा सेकेन्ड गेटआव थानाय रुरेल एकाडेमियाव मुं थिसनफैनानै मेट्रिक आरो HS आनजादखौ होफिननो हागोन। बेनि अनगायैबो जाय फरायसाफोरा थांनाय मेट्रिक आरो HS आनजादाव नांगौ बादि जौखोन्दो एबा मार्कस लानानै उथ्रिसारनो हायाखैमोन, बिथांमोनाबो बे रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामफैनानै मार्कस इमप्रुभमेन्ट खालामनो हागोन। स्ट्रिम हिसाबै आर्टस, साइन्स आरो कमार्सनि गासैबो फरायसाफोरा रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामनो हागोन। बेनि थाखाय थाबैनो 8761903455 नङाब्ला 87203585 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लग इन खालामनानै लाग्रोनांगोन।
बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां, क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों BTC हालामनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझार तिनिआलिनि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला फार्स्ट इयारनि थाखाय प्रि एडमिशन एबा जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननाय आरो फर्म गथायनाया दासान्दि सोलिगासिनो दङ आरो बेनि गेजेराव देग्लायनि मेट्रिक आनजादाव 100आव 75 जौखोन्दोनि गोजौआव जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हानाय साबा फरायसा एबा बिजाथिफोरनि थाखाय आबुङै जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननो आरो फरायनो थाखाय खाबु होनाय जादों आरो बेनि अनगायैबो बोसोरै फरायसा आरो फरायसुलिफोरखौ लानानै EBS ट्रिप एबा सोलोंथायारि दावबायनायखौ लानाय जायो। मख'जाथावदि बे बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव आर्ट्स स्ट्रिमनि थाखाय आयदा हिसाबै इंलिश, ML बड', पलिटिकेल साइन्स, एडुकेसन, हिस्ट्रि, इक'नमिक्स, एडभान्स बड' गासैबो आयदाखौ मोननो हागोन आरो बे सेकेन्डारि स्कुलाव इंराजि आरो बर' बिजोङा थागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै एनभायरनमेन्ट, फिल्ड स्टाडि बायदिखौ लानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादायै हस्टेलनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101488399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय, बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयि समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां,
जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मआ।